दा मैया जिथु घटना जादों जे जोंनि माखासे गिदिर दैदेनगिरिफोर सानसुमैफोर लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि माने मोनसे समनि आसामनि केबिनेट मन्त्रि चन्द्रन ब्रह्म बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथांजों लोगोसे मोनसे समनि माने बर' हारिखौ दैदेनबोनाय बर' माने दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बर' हारिखौ दैदेनबोनाय बड'लेण्ड आन्दलनखौ दैदेनबोनाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि दिनै बर'नि मुंदांखा लिरगिरि पद्मश्री बिमुं मोननाय डक्टर मंगलसिं हाज'वारि बर'निनो सासे गिदिर आरो सासे लिरगिरिबाव दिन'नाथ बसुमतारी लोगोसे गोबां बिदिनो जोंनि गिदिर गिदिर दैदेनगिरि आरो सानसुमैफोरनि मुसुखा बानायनानै एबसु आरो इउपिपिएलआ जि सावबाय मुसुखा सावबाय बे मुसुखा सावनाया जोबोद अयनाय जादों। बिथांमोनहा बे दैदेनगिरिफोरखौ बे सानसुमैफोरखौ जोलैनि हांगार होननानै बुंदों। जोलैनि हांगार बिथांमोना गमामायैनो जोलैनि हांगारब्ला नोंथांमोनहा बिथांमोननि माने मुसुखाखौ सावनानै सना फिथर जाबाय नामा नोंथांमोना रुपा फिथर जाबाय नामा नोंथांमोनखौ आङो थोंजोङै सोंनो सानदों। नोंथांमोना जुदि गावसोरखौनो अलंबार सानना लादोंबा हाथरखि जुदि सानना लादोंबा दिनै नोंथांमोना बिथांमोननि खामानि मावनायजों आरो नोंथांमोननि खामानि मावनायजों बेसेबां पार्थक्य दिनै जाय बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव PIL होदों बेखौ मानि थाखाय होनो गोनां जादों जे 2020 सननि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जादों बे बिटिआर एकर्ड जानायनि गेजेरजों जि 2003आव जोङो बिटिसि एकर्डनि दारै बर' हारिया गावखौनो माने खुंनायनि जि मोनसे गोहो मोनदोंमोन बे गोहोखौ दिनै आसाम सरकारा दिनै बिटिआर एकर्डनि थ्रुयै माने गावसोरनि आखायाव लांफिनदों। 40टा डिपार्टमेन्ट बिटिसिनो होखाबायमोन बे 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै आसाम सरकारा गावसोरनि आखायाव लांफिनबाय माने डिसिनि थ्रुयै दिनै बिटिसि एकर्डनि जरियते जोङो 3082टा गामि दिनै बिटिसिआव जोंहा हाबखाबाय नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयै मा खालामनो नागिरदों जोंनि नैबे खोलाहा जिथु माने सिमायाव थानाय गामिफोरखौ दानख'नायनि मोनसे लामा होदों। बेहाय गोबां जोंनि बर' गामिया माने बर' माने सुबुं अनजिमाया गुबुन हारिनिख्रुइ खम माने माबा दङ अनजिमा दङ बैफोर गामिया दिनै दानख' जानायनि लामायाव थांगासिनो दङ। बेखायनो जाहाथे जोंनिया हाबखानाय गामिफ्रा बिटिसिनिफ्राय माने दानख' जाया बिनि PIL होदों बेयो मा गोरोन्थि जादों बेखौथ' बिथांमोनहा साबायखरसो होनांगौमोन नाथाय साबायखर होआलासेनो बिथांमोना बे सानसुमैफोरनि बे दैदेनगिरिफोरनि माबाखौसो मुसुखा बानायनानै सावदों। बेयो जोबोद अयनाय जादों जोबोद लासिंसिं जादों। दिनै प्रमद माने दिपेन बर'आ माने जोंनि सानसुमैफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ मुसुखा बानायनानै सावनो जि मोनसे बिथोन होदों दिनै जों बुंगोन दिपेन बर' नोंथाङा सासे एबसुनि दैदेनगिरि जानानै मोनसे फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै दिनै गावनि हारिनिनो सानसुमैफोरनि मुसुखाखौ सावनो होदों नोंथाङा लाजिदोंना लाजियाखै दिनै डक्टर मंगलसिं हाज'वारिनि रुजुनायाव नोंथाङा मा जिख्लाबसे माने रुजुथाव नोंथाङा खामानि मावदों दिनै दिन'नाथ बसुमतारीनि रुजुनायाव नोंथाङा मा जिख्लाबसे खामानि मावदों जाथि फोथांनायनि दिनै चन्द्रन ब्रह्मआ बिटिसि सुक्ति खालामनायनि जरियते बर' हारिनो जि मोनसे अबदान होदों नोंथाङा बिनि मा रुजुथाव खामानि मावदों दिनै खाम्फा बरगयारिया बिटिसि सुक्तिनि जरियते बर' जाथिनो जि मोनसे अबदान होदों बे अबदानजों नोंथाङा रुजुथावथाव मा खामानि मावदों दिनै नोंथाङा लाजिनांगौमोन नोंथाङा साबायखरसो होनांगौमोन बिथांमोनखौ जे नोंथांमोना 2020 सननि 27 जानुवारियाव भारत सरकार आरो आसाम सरकारनि खाथियाव जातिखौ बन्दक होनानै दिनै नोंथांमोना लिडार जानो नागिरदों बेयो जोबोद लाजिथावथाव बर' जातिनि गेजेराव नोंथांमोनासो कलंक बर' जातिनि नोंथांमोनासो मोनसे साफा बियाब नाथाय चन्द्रन ब्रह्म खाम्फा बरगयारी डक्टर मंगलसिं हाज'वारि दिन'नाथ बसुमतारी मोनहा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मोनहा बिथांमोना थरसे अलंबार जानानै दङ। गतिके बिथांमोनखौ जों जेब्लायबो सनमान होनांगोन बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो सनानि आखरजों जों लिरना दोननांगोन नाथाय नोंथांमोना जि मोनसे मैयानि दिनाव खामानि मावबाय बियो बर' जातिखौ सारा
आसामाव सारा भारताव लाजि फोनांनाय खामानिखौ नोंथांमोना मावबाय दिनैनिफ्राय नोंथांमोनखौ बे मिडियानि जरियते आङो बुंनो सानदों नोंथांमोना बेबायदि खामानिनिफ्राय बेबायदि अगेन लाजिनांथाव खामानि मावनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ आरो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जेब्लायबो मान होनानै सन्मान होनानै नोंथांमोना जाथि सिबिनायनि खामानिखौ मावनो थाखाय आगान सुरनांगौ जिथु हाइकर्टआव PIL होनाय जादों बेयाव बिटिआर एकर्डनि हेंथायै होनाय जायाखै बेयाव माखासे स्पेसिफिक माने क्लजफोरनि एगेन्स्टआव PIL खौ होनाय जादों बेयाव उल्लेख दङ जे क्लज 3.1 पारा 2 क्लज 3.1 नि पारा 3 क्लज 3.2 क्लज 3.3 क्लज 3.4 क्लज 4.4 क्लज 7.2 आरो क्लज 8.1 बे माखासे स्पेसिफिक क्लजनि एगेन्स्टआवसो माने PIL खौ होनाय जादों नाथाय कमप्लिट बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव PIL खौ होनाय जायाखै दा बिथांमोना खिन्थु एबसु आरो UPPनि मानसिफ्रा बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव माने PIL होदों होननानै रायजो राजाखौ दिनै गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नागिरदों नाथाय बिथांमोनखौ जोङो खावलायनो लुबैयो आं खावलायनो लुबैयो जे रायजो राजाखौ खुनुदिन मिसलिड खालामनाङा गोरोन्थि लामाजों दैदेननाङा जिहेतु स्पेसिफिक माखासे क्लजनि एगेन्स्टआवसो PIL खौ होनाय जादों गतिके बिथांमोना बे मा ग्राउन्डआव नैबे स्पेसिफिक क्लजनि एगेन्स्टआव होनाय जाखो बेखौ रायजो राजानो गोथोङै फोरमायथों नाथाय जाय बिथांमोनहा जोंनि दैदेनगिरि आरो सानसुमैफ्रा नैबे स्पेसिफिक क्लजनि एगेन्स्टआव PIL खौ होदों नैबे स्पेसिफिक माखासे क्लजफ्रा माने दानि जोंनि BTC जिथु 2003 आव मोनखानाय जोंनि BTC आरो जोंनि बर' हारिनि थामोनथाखौ माने खहा खालामगोन बिनि थाखायनो नैबे स्पेसिफिक केसफोर माने क्लजफोरनि एगेन्स्टआव जोंनि बे दैदेनगिरि आरो सानसुमैफ्रा गुवाहाटी हाइकर्टआव नैबे PIL खौ होनाय जादों नैबे PIL खौ होनाय जादों गामिनि सासे सोद्रोमा जिल्ला जों दा बङाइगाव गोलैयो दा जोङो हाबोब्ला चिराङाव गोलैगोन आरो आच्छा बिथांमोना PIL खौ मोजाङै बुजियाखै आरो बिथांहा जोंनि गामियाव फैनानै जोंनि गेदेमा सानसुमाफोरनि एगेन्स्टआव बिथांमोननि सान्थौखौ नोरसाद खालामनानै जोंनि गामियाव फैनानै साधारन बे गामिनि मानसिफोरखौ माबा माबि बिदि बेरेखा बेरेखि खोथा बुंनानै फाव फान्दायनानै जोंनि गामिफोराव बहुद नानानथा बेबायदि बुंफैदों जे नोंथांमोनहा BTC आव हाबनो मोनबायमोन नोंथांमोनहा BTC आव हाबनायखौ नोंथांमोननि गामिनिनो डक्टर दिननाथ बिथाङा जोलैनि हांगार नोंथांमोननि गामियाव हाबनायखौ होबथादों बेबायदि नानानथा बाथ्रा बुंनानै बिथांमोना गामियाव मोनसे हुलुस्थुल मोनसे परिबेस खालामफैदों दा बिनि गेजेराव जोंनि गामिनि मानसिफोरा रायजो राजाफोरा जाहाथे बिसोरनि फाव फान्दायनायाव बिसोरनि नानानथा भाषायाव गब'नो नाङा बे बाथ्राया नंखाय बिसोरनि बुंनायफोरा गासिबो नंखाय मानोना जोंहा मिथिगौ जोंनि मानाव गेदेर दिननाथ बसुमतारिया जोंनि गामिखौ बेसेबां गामियाव मोनसे हुलुस्थुल मोनसे परिबेस खालामफैदों दा बिनि गेजेराव जोंनि गामिनि मानसिफोरा रायजो राजाफोरा जाहाथे बिसोरनि फाव फान्दायनायाव बिसोरनि नानानथा भाषायाव गब'नो नाङा बे बाथ्राया नंखाय बिसोरनि बुंनायफोरा गासिबो नंखाय मानोना जोंहा मिथिगौ जोंनि मानाव गेदेर दिननाथ बसुमतारिया जोंनि गामिखौ बेसेबां अनो रायजो राजाखौ बेसेबां मोनो समाजखौ बेसेबां मोजां मोनो जों बयबो मिथियो दा बियो मालाबाबो जोंनि रायजोनि जोंनि गामिनि बेबायदि गाज्रि साननाय बा गाज्रि बेबायदि आखु बेबायदि मावा नोंथांमोनहा बेबायदि साननायनिफ्राय गोजानाव था आं बेखिनिखौनो बुङो जोंनि गामि हाबनो हायैयाथ' बे प्रसेसआवनो गैखाया बिथांमोना नंखाय प्रल'भन होनानै बुंबाय थायो बेफोरबायदि माबायाव प्रसेसआव खुनु माबायानो जायाखै खामानियानो जायाखै बे बाथ्राया गासैबो नंखाय दा नैबे PIL होनायनि गेजेरजोंसो जोङो मिथिना मोनगोन जे जोंनि गामिया हाबमारगोन ना हाबमारा दा बेनि एगेन्स्टआवसो PIL खौ होखादों बिनिखायनो जोङो मालाबाबो उल्था बेबायदि मालायनि फाव फान्दायनायाव सोरनिबा थुनायाव गरम जानानै नानानथा भाबना सिन्था धारना खालामनाङा गरम जानो नाङा PIL आ BTC आव हाबनायनि एगेन्स्टआव नङा PIL आ BTC आव हाबनायनि थाखायसो आसाम गभर्नमेन्टनि षड़यन्त्र बा सोरबा गाज्रि दैदेनगिरिफोरनि फाव फान्दायनायावसो बेफोरबायदि
बाथ्राफ्रा ओंखारदों।